हेल' आरोबाव आं खेबसेबाव नोंथांमोननि सिगाङावहाय फैबावदो आङो दायो दंफैयो हाइनारि भिलेज बेयाव दङ जोङो क्लिनेस्ट भिलेज होननानै जोङो मोनथियो जोङो अब्ला जोङो नायलांनि बाथ्रा डिस्ट्रिक्ट चिरां BTR आसाम बे सबसे बयनिख्रुइबो क्लिनेस्ट भिलेज होननानै बुंदों जोंनि अल BTR आवहाय दा गमामा आं बेखौ नायनो फैदों आरो नोंथांमोनाबो नायलांबाय Welcome to हाइनारि भिलेज बेयाव दङ जोङो क्लिनेस्ट भिलेज होननानै जोङो मोनथियो जोङो अब्ला जोङो नायलांनि समायना नंगौ आङो सानो जोंनि गासैबो BTR अल आसाम आरो जेसेबां दङ गासैबो बिथांमोनाबो बे सुंदर देखार सोरबाफोर जुदि मेथाइ जानानै जुदि गारोब्ला बे लामा साइडआव अब्ला नोंथांमोना नैयाव गारनो हागोन आरो गोबां जायगाफ्राव बेबायदिनो फिसा फिसा खादाखौहाय बानायना लादों आरो आङो दिनै दंफैयो बेयो जाहैबाय हाइनारि साइट फर हाइनारि एन्ड लाइब्रेरि बियो गामिनि लाइब्रेरिनि मोनसे फन बेयावहाय फ्रि दङ जेब्ला थाबायनानै नोंथांमोना जुदि मेङोब्ला अब्ला नोंथांमोना नैबेयावहाय फैनानै आराम नोंथांमोना जिरायनो हागोन गोसोबादि जिरायनानैहाय नोंथांमोना रायज्लायनो हागोन दादा केनेका লাগিছে ভাল লাগিছে ना बेयाव दङ नै गोबां समायना रमायना बिफांफोर निस्सय आसा खालामदों बे समायना रमायना बिफांफ्रा देरोब्ला आरोबाव साबसिन जाबावगोन जोङो जेरैजोंबो नायोब्लानो नुयो जाहैबाय आरो जोङो नुगासिनो दङ आरो बहुद गोजोननाय मोनदों आंथ' जोबोर मोजां मोनदों आरो सोरबाफोर जुदि मैला खालामोब्ला अब्ला बेयाव गारनो हागोन लामानि मानसिफ्रा आरो बिबार बारि दायो आं दंफैयो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जायगायावहाय जोङो BTR आवहाय बुंनो थाङोब्ला जोङो खोनादों बे जायगायानो बयनिख्रुइ क्लिनेस्ट भिलेज होननानै जोङो रायलायनाय बुंजायो दा आदै नोंनि जायगा बेहायनो ना बेखौ जोङो बोसोरनै जाबाय खालामनाया औ ओरैनो सथ' भारतनि नामैनो जों खालामदों अके भारतखौ लानानैनो माने गामियाव बिराद लेथ्रा दंमोन प्लास्टिक एकदम जाबोर जुबोर 5 अक्ट'बर बै नेक्स्ट 5 अक्ट'बराव जों खालामदों नालाय नैबे फैनाय 5 अक्ट'बरसिम जोंहा बोसोरनै जाबाय बे बोसोरनैयाव जोङो बिदिनो गावबा गाव बिबार गायनानै मोखां बिदिनो खालामनाय जादों गावनि गामिया साब सिखोन थायोबा बयहाबो साफाबो मोनो गोसोफ्रा साफा मोनो जों थायै दा गोसोफ्रा साफा मोनबाय आरो जोङो सब समाय माने फुङाव जोङो साफा खालामो सिखारनानै ओमफ्राय जोंहा देवबाराव रायजोयैनो मोनसे साफा खालामनायनि दिन दङ आरो नोंथांमोना नायलांबाय था जेब्ला जोङो माबा मोनसे जानानै जुदि जोङो लामा सामायाव जोङो गारो बेफोरबायदि चिप्स पेकेटफोरखौहाय आरो जोङो गावनि जायगाफोरखौ जोङो गाज्रि खालामनानै लायो दा बेखायनो जोंनि बे गामिया जेरावहाय जोङो बयनिख्रुइ साबसिन गामि होननानै जोङो मोनथियो जोङो जेरावबो जोङो नुदों अब्ला नोंथांमोना बेखौ जानायनि उनावहाय नोंथांमोना बेयाव सोलोंनांगौ दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोन जाय भिउवार्सफोर नोंथांमोना जेन' बेबायदि मोनसे गावनि जायगाफ्रावबो मोनसे समायना जायगा खालामनायजों लोगोसे बेबायदि मोनसे इउज थ्र'खौ बानायनो हायो आं बेखौसो खावलायनो थाखाय काइनुर शेख दायो बिथाङा क'क्राझार ना আপোনাৰতো কক্ৰাঝাৰ গাঁৱটো কক্ৰাঝাৰ আজি লগ পাই কিনে আপোনাক মই এইটো চাবলৈ লৈ আহিছোঁ আপুনি কেনেকুৱা লাগিছে চাই পিনে বহুত ভাল লাগিছে এনেকুৱা দৃশ্য দেখি হয় এনেকুৱা হ'ব লাগে গ্ৰামত বহুত হয় दा बयनिख्रुइबो मोजांसिन भिलेजआनो जाहैबाय हाइनारि भिलेज नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला फैदो नायफैदो যাব राइट साइड जाम
फाइनालि आङो दायो गासैबो जायगाफोरखौ नायदिंजोब्बाय बयनिफ्राय साफासिन जायगाखौहाय चिरां डिस्ट्रिक्टआव नोंथांमोनखौबो खावलायदों नोंथांमोनाबो गोख्रैनो फैनानै नायनो दाबाव आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नुदों बिथांमोना लाइक आरो शेयार खालामदो आङो आरोबाव गोदान नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबो गोबांथार सोलोंनो मोनबाय जे जोंबो निस्सय जों गाव-गावनि जायगाफोरखौ बेबायदि मोनसे समायना रमायना बिबार बागान खालामनानै एबा बिबार बारि खालामनानै जोङो गाव-गावनि गोसोफोरखौ जों गोजोन होनो हायो अब्ला नोंथांमोनाबो सोलोंदो आरो आंबो सोलोंनोसै आरो बयखौबो जोंनि अल BTR आव थानाय रायजो राजा नोंथांमोनखौ आइ आफामोनखौ गाव-गावनि गामिफ्रावहाय बेबायदि समायना रमायना जायगाफोरखौहाय फोसाबनो थाखाय लामाफोरखौ फोसाबनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदो